हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ रुमि बसुमतारी चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय। दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय आंनि फार्स्ट टाइम एलबाम शुटिंनि ब्लग। बे एलबामनि मुंखौ दोनथ'नाय जायाखै। साननैसोनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना। स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामो। Naik deh, kau dari jauh deh. Cuma deh, apa deh? Kau yang mau ikut? Hah? Cuma deh. Lau thực ba, dong mana tutup ya? Dong, macam nang gitu. Ini kau mana masih ada? Bukan jalan dong, tadi jalan mana? Gini. Punca Việt Nam à? Đặt lấy cái đồ cái nó làm bát. Em không tôi biết chơi nhá. Punca Việt Nam. Ô bạn cần nào? Sekarang apa yang cuma? Ini hai macam ni. Cuma beli gelas sih lah. Ini kalau dia mau minta. Oh, ini lagi baik. Lagi, nak kasih pakai dia. Ini kan saya kan dia macam sama lagi. Kalau kamu bilang apa? Gerak kita kasih karena apa? Boleh kan dengan saya mau apa? Dari extension terbaik dah, guys. Long muri ke. Long muri ke. Long muri ke gelau mana itu? Lapan muri kalau belum dah. Yang sana tak ada yang nak berada di sana tak boleh. Isu ada pun lagi dia mentau. Korang ada dekat mana? Korang ada di mana nanti? Kalau ni sih dekat dengan tu. Macam tu sih. Tapi bisa kena semua hal tu. Sampai. Terus, kita sampai tambah. Kau ni dah. Kau masih nak break up dah, sana dah. Video, entah apa video. नै जोंहा रजे बिनानावा मोनसे गावनि चेनेलखौ इउटुब चेनेलखौ फेदेरनो थाखाय मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम बानायनो नागिरदों। दा बिनिनो जोंहा बेखेवजेननाय हाबाफारिखौ जागायनो नागिरदों।
दा गोसो गोरबोजों आनान गसाइनाव आर'ज गाबगासिनो दं। बे फुजा होखांनायनि उनावनो जोङो जानाखि दिहुननो गोनां मिउजिक भिडिअ एलबाम बेखौ जागायसिगोन। बिनि मुंखौ दोनथ'वाखै, नोंथांमोना गाबोन समफोरनि गेजेरावनो बिनि मुंखौ मोनगोन। बेखौबो सारत, केमेरामेनखौबो सार, आंथिंबो सारत, आंथिंबो दे। दाना नालेंखरखौ गेजेर जखानि नायनानै बुख्रुब, गोथार गुग्रुब आरो खनसेबाव। जाबाय दे। जेबो नङा, फुजा होखांबाय, नालेंखराबो गावबाय। प्रसादखौ थिखांनानै रानना होयोबा रानना होनो हासिगोन न'खरनि मानसिफ्रा। नालेंखरखौ बुख्रुबखांबाय, नालेंखराबो गिदिरथार जादों। दे बोखांदो, प्रसादफोरखौ राननानै होदो। सिम्पोल, ओरैनो गामियारि ट्रेजेडि। बयहाबो अननाय, मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय थायो। दाहोना रुवाथिनावबो थायो, सोरबा हाजिरा मावनानै जाग्रानावबो थायो, सोरबा सेंग्रा सिख्लानावबो थायो, सोरबा बैसोगोरानावबो थायो। बेनिनो मोनसे बाहागोनि मोजां मोनलायनाय, अनलायनाय। बे अनलायनायखौ नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ एलबामनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। थाबैनो रिलिज जागोन। बे बिनानावाबो मोजां मोननाय दं, आरो बे बिनानावनि मोजां मोननाय, गोसो थोनाय, बे मोजां मोननाय गोसो थोनायखौनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ एलबामनि गेजेरजों नुनो मोनगोन। जारौआ मिउजिक भिडिअ एलबामखौ गावनो बानायदोंना? नोंथांनि मुङा मा नाममोनलाय? आंनि मुङा रुमि बसुमतारी। रुमि बसुमतारी। बेवहायनो इउटुब चेनेल दङ, बेवहायनो आङो एलबाम बानायनानै इउटुब चेनेलखौ फेदेरनो नागिरदों आरोखि। फेदेरनो नागिरदों। रायजो राजा नोंथांमोना आंखौ हाजासे हेल्प खालामबानो जाबाय। जागोन दे। नोंथांमोननिफ्राय आं हेल्पखौ लुगैबाय। बयबो नायो आरो जाहाथे बयबो नायो, शेयार खालामो, चेनेलखौ नायनानै शेयार खालामलायदो, लाइक खालामलायो, आरो लाइक कमेन्ट खालामदो। जागोन दे। आं बेखौ आसा थिबाय आरोना, नोंथांमोननिफ्राय हाजासे हेल्प मोनगोन साननानै आं आसा फारिबाय। आं सोंगोन नोंखौ, मानो नोंखौ बिष्णुखौलाय माना? आं फार्मासियाव लांफादों ना दा होनना बुंदों। आं जेला रायगोन ना, रायनाय लोगो लोगो नों गंसोनानै खारनायखौ दा एक्सन लागोन। मानो नांगौ बिष्णुखौलाय? फार्मासियाव लांनो लाजिया नोङो? बेयाव सासे सेंग्राखौ नागिरबाय थानो? आं बेनो बेलेग हिनजावसो लाबोना फैनो नागिरबाय। गाव सिउ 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 मावबाय थायोब्रा बे हिनजावालाय। थांदो गैया, बिष्णु गैया। मोजां नुदोंना गस्लाजों दख'नाजों जोमग्राजों? बेखिनियाव हा नोङो ओरै जानांगोन, नोङो इन जानांगोन, मिथिबाय? बे एक्सन होनगोन नोङो ना, एक्सन होनबाथाय ओरै फैनानै बेयाव डायलगखौ मारै फैनांगोन हा। आदा आमुखाया गैया नामा? मिथिबाय? मानो नांगौ बिष्णुखौ? मा सोमोन्दो दं नोङो? आफाखौ देखायनाय। मा सोमोन्दो दं? आंनि बेलेग हिनजावसो लांना दोनसै। मुझे ताता करो, मुझे ताता करो फ्रेंड्स। बिनो हाबा होनानैसै आं, मिथिबाय? थां माबा बिनिफ्राय गोग्गोमै गाबनांगोन नोङो। गाबनायनि मोदैनि बानायनाय देलाय गाबनायखौ जानो दिनै जोख्लायगोन। देलायदो।
जाथारदोंमोन बरियानो मिनिबाय एसे माबा ना गाबदैलाय अ गाबदै आं नै साहा लोंदों बे न'आ माने जोंहानि न' खाथिनि आरोना बेखौनो आंनि माबा लाबाय न' जालायबाय आंनि आमोलावनो होनाया नोंखौसो नै आंनि आमोलावनो साहा गोथाव लोंलायबाय नै जोंहानि आदा आंनि आदा जानाया एक्टरा जोंगावदा नै मेकआप मेन आदा बिस्राबो गिम्बल इउज खालामबाय थायो जेराव मेराव मोनगोन ना मोनाबा दाम बिगोन दां बिराद